Ang koordinate si Sarah Asma Debroma para opisan atau panel lagi. Tabu Razangai Sarvisurai Debroma, Joint Chairman, JDC. Bon Mahotsav उनका क्या है celebration तामन celebration tree plant क्या नाम है चारा बुफांग काइना नि बाये celebration बुफांग ले तामन बाये important बुफांग चिन बाये तामन important so then you know what is the importance of the tree. Now joto sio tree trong pamai phang samuna phang ke chono oxygen supply kyo chung ke borono carbon dioxide supply kyo boro ke chono oxygen supply kyo. Animal can live only we have get oxygen where oxygen maimon by se chung draw ito. Without oxygen we cannot survive. Human being, animal chung joto survive kera nike oxygen now. Amaye plant chini khub important bufang growing ke chung bu survive kemaya. Abon by se plant mphang makai nai din साल बोई बुफांग ताइए ताओ environment pollution तो global warming दिन ओंगी तो बाराव तो आबन बाय danger पूरा entire global danger position तो danger zone तो ता मोहि मले बुफांग कम थामन बाय आबन बाय बो बुफांग chung kainan nangnai janjani gana o janjani bagano bibhinno lamarao plantation pamoi makhe aboni karonono je chung oxygen nao chung survive onani nangnai survive onan nangkhe oxygen mannan nangnai oxygen mannani hingkhe bufang kainani nangnai. Awan by se tinio chung bo program ni madhyomeo nrauno omo sirina ni nangnai sirina ni baye
nang ni knowledge o rinan bai chong o program makhe hetal chong ro di program pai ke chong thanglai nai bufang kailele do je chini plantation jagao bufang kai nai abu phangtor kai ke chong oxygen supply ke nai abong ke se oxygen ro kaham ke mai ke se chini oro chong je population baroi to din din oxygen ke bo din din komai to problem to environment change chong to tawo amoe chong tili ne o program o je phainero students guardian jotono chong chini future chini generation to generation survive unan boye bufang kailenai এবং চৌ আবনো মানে স্মাই মাতাং নাই কমিটমেন্ট মাকে নাই যে আবো কাইসালে বুফাং কাই নাই কমসে কম বুফাং ফাংসালে আং কাই নাই আমাইকে কমিটমেন্ট মাকে নাই নাং যত আবং খেসে চৌ যত সারভাইভ নাই আর ময়ে তিনি যে প্রোগ্রাম আবরো চিনি কাউসানানি এত বেশি नांगिया जतन सियो बन महोत्सव चौं खैमानि उद्देश्य अमनो जे चौं बुफां गायनानि दरकार एवं बुफांनो चौं खूब नांजागो चौंबो बुफांबो चौंनो नांजागो चौंबो बुफांनो नांजागो सिनि बिसियो इंटर एक्सचेंज संलाय दं ऑक्सीजन बाय कार्बन डाइऑक्साइड अमुक एकटा काउ साइनो आइनि शॉर्ट स्पीच बुफां बन महोत्सव बुफां फांसा तांकै फांनि मा गायनाय तांगा मा गायनाय आबो रिजन जों मा बुजिनाय जों दिया आसे ग्लोबल वार्मिं रंगे जों जे साखसना तुम फलावै आमां सिमांनि हो हाबनो दिसि पाइले एसि पाइले कुला पाइले तो मानि आबो रिजन दंगो दा बुफां ग्रै जों बन ऑक्सीजन माननाय जों बरन साकल माननाय बरन नबार माननाय आबो रंबनर वान सुथाय दंगो तांनि गायनाव ताबुं सिमेन नं जे स्कुल नं जे सब्जेक्ट दं मानि आरोबो अल टपिक रंग नर माननाय गावन बगै नर कामी कामी वो जानि जानि नगर होबो खम र कायमानि आगोलो बो बुफां तरजंनाय बोथाय थाइजंनाय साकल मिजानि बुफांरबो गायनाय नांगौ हेदिबा गे साब साबो नर चिनि स्टुडेन्ट बिसिंगो बुफां हामजाको याक सारि स्टुडेन्ट बिसिंगो वाह भेरि गुड नरनो बिसिंगो आंबो खरसा दंला बुफां हामजांनाय बिसिंगो आं जेजा थांगाय बुफारि नार्सारि नुखा बोथागै बुफांर पायै आं फ्लाइट फाइके बन आं बोसागे बावे तुबु फातारमनि बुफांनो आसगे हामजागो आं बुफांनो गामान बागै नर अमा हागिनो हामबाय दो गावमागिनो जों बुफांर गायनो नांनाय चिनि जे चिनि आमसाइ रगबो जों अमा हागिनो जों चिनि फ्रेन्ड्स अक्तंनाय रनो जों अमा हागिनो मा सानाय नंनि फ्रेन्ड्स मा सानाय जों काइसे बुफांनो संखायते दुइटे बुफांनो जों माने कायै जों बनो ओ कत कलम माखानाय देखे आबु फां जुदि बोथाय थानाय के नर बोथाय मासानाय साकलम माननाय नबार माननाय ऑक्सीजन माननाय गारन सिम जों ताम ताम मानि दं जों बेबाल चिनि बागै जों गाहाम आवन बगै जों अ सिस्टेमनो जों सिना नांनाय आन बाय बिसि कलकक सालिया हायनो हाय आबन लगी लगी जों गाहाम परिनो नांनाय गाहाम परिनो बिसिंगो नर अ जागा चिनियाव खाकी द्रेस सुनजार नुखना 3 स्टार थेबाजार 2 स्टार थेबाजार हेदबा आरो बिसि गाहाम गो परखे नर फरेस्ट रेंजर फरेस्ट ऑफिसर कोटो कोटो रोबो माननाय आवन बगै नरक जतनो गाहाम एजुकेशन नानान बगै नरक साखसना बेलेखेनो पॉजिटिव ना होय नरक मा परिनाय गासनो सितुं जतनो हामबाय खुलुमबाय वातु ताबुगनि हजरा वातुनि बागै जोंहा खायमालिया नरक समय वानसुगु मस कत कत नेतगर ऑफिसर कत कत रक एम सीएम रक फाइके संसाव बुफां तानखाय वातै वाया वाखाबले ताकले जेबो वाखाब सिदा फेरां फुरुं गगै वाइछना दैमा दैसा वाइछना काखले रिबाय सेस केकलांथागा किन्तु उ वातै जे वामानि बन रमैनारनाय साबा आगिनि जराव बलंग ओ पूरा मो एलाका जतनो बलं आफ्रोर तुइ चरमुइ दङ तावतै वाति वाया फन वानानानि क्रै वाति wa pro mai poro nyar ko kai tai mai mas ma boya karan bolong su krisa ya aboni bagino seung belai thena nango bufang
बुफां फांसांखाय बर' कायसानि जीवन बार बार अकबनो बार बार साजागै दङ जों जत बुफां गायमानाय चिनि लांमा जों जे हामा रहमानि हामा समानि आबर तैबो काहामनाय जों जे ताबु बेमारक मानजागै दंमानि एकमात्र नबार काहामायनि बागै जों अमाहायके जों ताबु दङ बनि बागैनो दिनै जारा फायनाय चिनि सिक्लारक फांखा चिनि सिलाय बसारक फांखा नरबो जतनो समाय थाङै थांदि आव आं पारा थांखाय बाबुनो फांसायनाय मानो फांसायनाय आनो बुफां फांसारिदि आं लेखा लेखावै बुफां गायै आं 12 बोसोरनि परे आंबो सालसा जोंहाय नरबो नेतांनाय सालसा नरबो अर अफिसार नाय आफु नरबो दंनि जेनेरेशन न नेक्स्ट जेनेरेशन नरक सायमानाय साल संनि कक खनावै बुफां गायमानि आं असै जरातै आं आनि प्रफिट इंखा याखाबा लाभ इंखा आकनो नरबो सायमानाय जतनो हामबाय रय किसा कक सामानि अरन पाइका जतनो हामबाय थाखायो आं कयनाय तागलाय से बुफां वाफां जेरमानि आमो तो रुसाक सिनाय न हापनो फाइनाय बिसिरागो आं कयनाय जिनि रेंजार संनो जिनि अफिसार संनो फरेस्ट नि जत आदम संनो फाइनाय बिसिरकै बथाय रनाय जात दो जोंनो किसा बुफां रुदि जायगाय सुदु साकलम नबार आमो बायसिमिया बथाय बतखाय सेरायरक जिनि स्टुडेन्ट रसाजांनाय बर बथाय बर बुफां गाय बथाय माखाय बर तेब दंथुजांनाय गाय तेबो गायनाय बागै बर इच्छु बुनानाय आसिनो चिगोसे आं कगनारगै आं कगरन मुथाका जतनो हामबाय खुलुका ताय तिनि न पांडावरन मुथाका हामबाय What's the meaning of that statue? हाँ किशोर कर दिशा हाँ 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 वो yang sih omono chong modify makisna omono obo son by pura natural son are ke oi kal blai ha ওরিয়া ওরি বিতি অনেক বছর টিকিবলি আমি তো অনেক টাকা পেয়ে এমনি তো জায়গা তো কাম থাকে বড় মোটামুটি Oh, jangan gede. Aing ko sok jiung khlai chung ta mana de. Ini aku sok aing kesana bisa kesana. Oil pump khala sa. Hah? Bo bisi ko saur. Oil pump duta to wai har khala. Ini mun sana sabra dito kan kai. Ini jahat tau. 1, 3. Belcha belcha. Na nasi tu tadi masih. chong bon mochop palo lekha tini 75 tamo bon mochop oro chong chini inaugurator hisabe chini em education honorable em education Rabindra Deborma logeo to chini honorable em sports and youths and sports chini amphoi Suhel Deborma ke logeo chini zonal chairman JDC chairman ake additional PU ake roni DFO ketre joto dignitaries sau lage tong ketini chong wati phaimon boye oro program khenan kau kintu oro program khleme thanga
नवायो चों program मा खेका actually program ना नि तो मने और जगह नो कमलों इको पार्क को ताऊ चों फाई जो बुफांग रौ काई लेखा काई पाई ताऊ चों चिनी प्लांटेशन रौ पाई ताऊ चों पाई मुनि जराव नो चों थांनाय बारी तंथावका तिनी अमो साल रौ चों बुफांग जे काई लेमानि कारण चिनी जे चों वानसुक मनि मके चिनी वानसुक मुंखौ मनो जे बुफांग तो चों नांगो नो थांगे तोना निके बासे तोना निके बुफांग नांग आबन बायनो चों बुफांग नमाखायो के बुफांग क्रुइंके तो चों बुद्रौया आबन बाय चों बुफांग नो कायनान दरकार आबन आइनि मेसेज जतनो मेसेज रियो बनो जे बुफांग जे चिनी लाइफ बाय चिनी सर्वाइवल खूब इम्पोर्टेंट नॉट ओनली चिनी लाइफ बाय समस्त एनवायरनमेंट न कंट्रोल खे परिवेश न काहाम खे तेने के बुफांग चिनी नाव बुफांगनि सारा तो जों ठीक द्रौमाया आंबाय तिनी बो साल राव जों जे जतनो मुइतो खे रिहा जे रिमेम्बर खे रिहा जे बुफांग बिसु जरा इम्पोर्टेंट आंबाय चिनी ट्राइ रावनो चिनी स्टूडेंट्स रावनो चिनी जे जतो सिटीजन रावनो जतो लोगो रावनो जों अमनो मेसेज दिनाय बुफांग कायनानि दरकार बुफांग न अननेसेसारि जों नष्ट खे टाइम खुये अमहाय खे खे तंखान जों गाहामनाय जतन बाय जत ह्यूमन बीइंग जत एनिमल्स राव बायखौ आसुनो मेसेज रे जत